खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। बिथां ममता हजाइखौ डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम आरो आदार ट्राइबेल लेंगुवेजेसनि गोदान डाइरेक्टर एपइन्ट खालामनाय जाबाय। पाबजि बेन जाखांनायनि उनाव अक्षय कुमारा मोनसे अनलाइन गेम लन्च खालामगोन होननानै टुइटाराव टुइट खालामदों। प्राइम मिनिस्टार मदिनि आत्मनिर्भर भारतखौ सापर्ट खालामनानै अक्षय कुमारा बे एक्शन गेमखौ इन्डियानि मार्केटआव लाबोगोन। गेमनि मुङा जागोन FAU-G फेयारलेस एन्ड इउनाइटेड गार्ड्स। बे FAU-G गेमनि गेजेरजों इन्डियान सल्जारफोरनि सेक्रिफाइसखौ FAU-G प्लेयारफोरनो फोरोंगोन आरो अनलाइन गेमनि गेजेरजों बेसेबां रां मोनगोन बिनि 20%खौनो भारत के वीर ट्रास्टनो डनेशन होगोन होननानै एनाउन्स खालामदों। आसाम गभर्नमेन्टआ 2 लाख बेकारफोरनो 50,000 रां होनानै सेल्फ इमप्लयमेन्टखौ जौगाहोनो सिगांनिनो स्किम स्वामी विवेकानन्द युथ इम्पावारमेन्ट यजनाखौ मैया एनाउन्स खालामफिनबाय। रांखौ मोननो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार जानांगोन जाय 1 सेप्टेम्बरनि सिगांनो रेजिस्टार जाखानाय। मेम्बारनि बैसोआ 40 इयार्सनि खम जानांगोन आरो खमसे खम एबा मिनिमाम मेट्रिक पास जानाय जानांगोन। CBSE आ क्लास 10 आरो 12 नि कम्पार्टमेन्टेल एग्जामनि डेटखौ मैया रिलिज खालामबाय। क्लास 10 आरो 12 नि कम्पार्टमेन्टेल एग्जामा सेप्टेम्बरनि 22 निफ्राय स्टार्ट जागोन। आसामाव सरखारि साख्रि मावग्राफोरनि करापसन एबा रां जाख्ल'नायखौ बन्द खालामनो थाखाय आसामनि डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन डिपार्टमेन्टआ पाब्लिकफोरनि थाखाय मोनसे मोजां सुबिदा खालामनानै होदों। सोरबा गभर्नमेन्ट साख्रि मावनाया करापसन एबा रां जाख्ल'नाय खामानिखौ मावोबा बिसिनि हेंथायै डाइरेक्टलि स्क्रिनाव होनाय टुइटार एकाउन्ट आरो इमेल एड्रेसाव मेसेज हरनानै कमप्लेन हरनो हागोन। नगाव मुलापाट्टी जायगानि राफिकुल इस्लामआ गावनिनो बिसि मिराना बेगम आरो उन्दै फिसाज्लाखौ अर सावनानै बुथारदों। मिराना बेगमनि आरो सासे फिसाज्लाखौबो अर सावदोंमोन नाथाय बिहा थैनायनिफ्राय बारग'नो हायो। बिखौ दा हस्पिटालाव ट्रिटमेन्ट होगासिनो दं। दायनिगिरि राफिकुल इस्लामआ दा खारखुमानानै दङ। मिथिनाय बायदिब्ला नखरनि जेंनाफोरनि थाखायनो बे जाथाया जादों। आसाम गभर्नमेन्टआ इडुकेसन लन लाग्रा स्टुडेन्टसफोरनि थाखाय 50,000 साबसिडि एनाउन्स खालामदों। अभिनन्दन इडुकेसन लन साबसिडि स्किमखौ आसाम गभर्नमेन्टआ थांनाय बोसोरावनो लन्च खालामदोंमोन। बे स्किमनि गेजेरजों इडुकेसन लन लायोब्ला स्टुडेन्टसफोरा 50,000 साबसिडि एबा खम होनांगोन। 50,000खौ आसाम गभर्नमेन्टआनो होगोन। COVID-19 नि थाखाय बे स्किमखौ बन्द खालामनानै दोनथ'दोंमोन। आसाम गभर्नमेन्टआ बेखौ मैया एनाउन्स खालामफिनबाय। सोरबा जुदि स्किमखौ एप्लाइ खालामनोब्ला www.assamfinanceloans.in आव थांनानै 20 सेप्टेम्बरनि गेजेराव रेजिस्टार खालामनो हागोन। गभर्नमेन्टआ 50,000 नि साबसिडिखौ 7 to 10 अक्ट'बरनि गेजेराव रिलिज खालामगोन। कामरुप डिस्ट्रिक्टनि चाइगावनि नासिर आली मुंनि सासे दालाला गावखौ हिन्दु होननानै नलबारिनि सासे हिन्जावखौ मोजां मोनफ्लानानै सिलिगुरियाव फाननो लांनो नागिरदोंमोन। उनाव नलबारिनि बजरंग दलआ हिन्जावखौ बासायनानै लाबोनो हायो। नासिर आली दालाला दा जायगानिफ्राय खारखुमानानै दङ। मणिपुरनि स्टेट बेंक अफ इन्डिया SBI चुराचान्दपुर ब्रान्चनि ATM आव सोनो लाबोनाय 1.15 crore नि रांखौ लुथिग्राफोरा ATMनि सिकिउरिटि गार्डखौ गावथारनानै लुथिदों। मणिपुरनि पुलिसआ फैसा सोफैग्रा सानै स्टाफखौ बे खामानियाव आखाइ दं होननानै सन्देह खालामनानै एरेस्ट खालामबाय आरो लुथिग्राफोरखौ हमनो थाखाय इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ। एयारपर्ट अथरिटी अफ इन्डिया AAI आ धुबरी रुपसी एयारपर्टआव माखासे एजेन्सिफ्रा साख्रि होगोन होननानै फोसावनायखौ नंखाय होननानै बुंदों। मिथिनाय बायदिब्ला माखासे एजेन्सिफ्रा धुबरीनि रुपसी एयारपर्टआव साख्रि होगोन होननानै नंखाय फोसावदों। AAI आ क्लियारिफाइ खालामबावदों बिसोरो रावबो एजेन्सिनि गेजेरजों साख्रि होआ आरो साख्रिनि खबरखौ गावसिनि अफिसियेल वेबसाइट www.aai.aero आवसो चेक खालामनो थिनदों। गुवाहाटीनि चान्दमारी पुलिसआ 3 मानसिखौ इन्डियान ओवरसीज बेंकनि ATM सिफायनानै 2,46,000 रां खावनायनि थाखाय एरेस्ट खालामदों। बे 3नि मुङा दीप मुदय, सुभाष कलिता आरो सोमनाथ धारा। US नि वीरा रिवार्ड मुंनि सासे 16 इयार्सनि हिन्जावसाया इंलिश चेनेलखौ सानस्रिनानै बारस'नो हाबावो। वीरा रिवार्डआ 53 किल'मिटार इंलिश चेनेलखौ 14 आवार्सआव सानस्रिनानै बारस'नो हादों। बियो UK नि मोनसे बीचनिफ्राय फ्रान्सनि मोनसे बीचसिम सानस्रिदों।
जम्मू एन्ड काश्मीरनि बारामुल्लायाव मैया इनकाउन्टाराव सिकिउरिटि फर्सफोरा सानै टेररिस्टखौ गावथारबावनो हादों। अपारेशनाव सासे आर्मि अफिसारजों लोगोसे सासे सिकिउरिटि पार्सनेलआ दुखु मोनदों। गुवाहाटीआव समबारनिफ्राय पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जानो हागौ। नर्थ इस्ट इन्डिया पेट्रलियाम डिलार्स एस'सिएशन ग्रेटार गुवाहाटी इउनिटआ 7 सेप्तेम्बरनिफ्राय गुवाहाटीआव गावसिनि डिमान्डआ फुरा जायागौमानि पेट्रल आरो डिजेलनि पाम्पसफोरखौ बन्द खालामनानै स्ट्राइक खालामगोन होननानै बुंदों। आसाम गभर्नमेन्टआ गोदान आनलक 4नि गाइडलाइन्सखौ मैया एनाउन्स खालामबाय। बियो 30 सेप्तेम्बरसिम थागोन। बियो अनलि कन्टेनमेन्ट जननि बाहेराफोरनि थाखायल'। फार्स्टआव दङ सप्ताहिक सनिबार आरो रबिबारनि बन्द'खौ बोखारनानै होबाय आरो मोनानि कार्फिउखौबो बोखारनानै होनाय जाबाय। सेकेन्डआव दङ मास्क गानाब्ला आरो पाब्लिक प्लेसाव खुदै गारोब्ला 1000 फाइन एबा 1000 रांनि जुरिमाना होनांगोन। थार्डआव दङ स्कुल कलेज एबा जिखुनु इडुकेसनेल इनस्टिटिउसन्सफ्रा 30 सेप्तेम्बरसिम बन्द थागोन, अब्लाबो अनलाइन क्लासआ सोलिबाय थागोन। फोर्थआव दङ टिचार्स आरो स्टाफफ्रा इडुकेसन इनस्टिटिउसन्सफ्राव अनलाइन क्लासनि थाखाय थांनो हागोन। 5आव दङ क्लास 9 निफ्राय 12 नि गेजेराव थानाय स्टुडेन्टसफोरा पेरेन्ट्सनिफ्राय रिटेन पारमिसन लानानै स्कुलाव टिचार्सफोरजों फोरोंजानो थांनो हागोन। माखासे गाइडलाइन्सफोरा सिगांनि बायदिनो थागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 40,14,744 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 69,614, हामनाया गासै 31,01,245। आसामाव दासिम 1,21,224 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 92,717, दासिम 28,159 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 345 जन। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों 15 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।